जोंहासो उन्दुनायनि थिनानै स्र' जानानै दं खान्थाल जानो लेंगासिनो आंखौ आइलाहा गिरासलानि ओमफ्राय आं खान्थाल जानो होननानै फुंनि थिबाय आरोना उन्दुलांखायाखैनो ओरैनो उन्दुदों ओमफ्राय दा आं खेरेंसि लांनि र' खेरेंसि बिहरबाय थादों ओमफ्राय दिनै लास्ट खान्थाल जासिगोन आरोना जोङो लास्ट खान्थाल जागोन खान्थालानो गेसावसोहाय नै मा जागोनसै गेसाव नङा इयो सायावल' खोमा मोनहांबायसो खोमा आं मोनहांबायबा जानो बासोयोहाय खान्थाल जाग्राफोरा नै ओरैबायदि बुरजाथारनो मानगोनहाय थास' आंथ' नाख्ला थांखायो होमबानिया जानोसै दां अमा बेदरबो जादोहाय बेखौ जाबा गरम जागोन नामा इयो अमा बेदरबो जाना फैबाय आं इसानाव दा हराव थानो हानाय नङा खोना आं अमा बेदरखौ लाना फैनो जानिखौ मावबाय सांखा जाना लायनो थाङो आरो न'आव मिथियालै इनो गोथावबो गोदै जानायखौनो जानो थाखाय गोथाव गोदै मोजांखौनो लाबोराखै ना गैलालै मोनजोब्बाय खेबजाखौलायलै इयाव दङ पेकेटाव खान्थालानो बार हाबजोबदों गावस्रानायखाय ओमफ्राय फानलु खेबजाङानो संख्रि बाथोनखौ लाबोदो खोमा दहायनो जागौनो हायैखो खान्थाल जानो हामदोंना दिनै गरम नङाना बारा ओइ साना बे खाथिखौनो बखराबो जाबावनो नाखै जोंहा मोनसे आरोखि ना गौतम हादालायनो मोनाखै मोनाखै दाबो दङ नायथा लायनो थांनांगोन